नैबे प्रग्रामा आं मोनथिनो मोनदों आं नैबे काथेड्रेल पारिश फैनायनि सिगांबो दङमोन नाथाय मा खालामनो दुखुनि बाथ्रा गेजेर खन्दआवहाय एसे बियो गैया जालांदों आं सानबाय आरो आंनि मैखुना गोथार जिउजों मोनथिहोबाय नैबे सानसेनि हाबाफारिनि आराधनाखौ लायोब्ला जानांगौ जोंनि काथलिक्सफोरल' नङा गुबुन डिन'मिनेसनफोर आरो बेजों लोगोसे गुबुन धोरोमनिफ्राबो फैनानैहाय बाहागो लाफैनो हागोन। खुलुमबाय सिगांथाराव अनथला फोरबो जिसुखौ हामबाय होनायजों लोगोसे बेखौ खुलुमनायजों लोगोसे दिनै बे बेलाराम समाव जों बे बङाइगाव काथेड्रेल पारिशनि सिङाव थानाय जाय बे काथेड्रेल पारिशनि मानगोनां पारिश प्रिस्ट जोंनि गेजेराव बर'नि गेजेराव सासे जाय मैखोम इसोरनि हाबाखौ आरो इसोरनि मुङै जिउजों दैदेनजानाय जोंनि गेजेराव जाय सासे दौरि दं जाय दौरिनि मुंखौ जों नोंथांमोना बयबो सोरबा सिनायो एबा सोरबा सिनाया बिथां जोंनि गेजेराव सासे बर'नि गेजेराव सासे बर' फादार दिनै जों बे काथेड्रेल पारिशनि सिङाव थानाय पारिश प्रिस्ट मानगोनां फादार जशंकर बिथांखौ आं सिगाङावनो आंनि गोजोननायखौ जासिबाय गोजोन्थों फादार आरो बेनिखायनो बे आंनि गोजोननायजों लोगोसे आरोबाव जा अननानै नोङो बेनो गांसे आर'नाइजों जों बेखौ मान बावनोसै आरो बेनिफ्राय जोंनि माखासे उननि हाबाफारिखौ जों आवगायलांनोसै दे बिथांनो बावनो दे हामबायसै जों अनसायग्रा गासै बे जथि प्रायर मिनिस्ट्रिखौ नायग्रा अनसायग्रा गासैनिसिम आंनि गोरबोनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बावहरनायजों लोगोसे दिनै जों बे जायगायाव मानि थाखाय ज' गसंदों लोगोसे आरोबाव जाय अनसायग्राफोर बियादै बिहामजोफोर दङ बिहुं आरो बेबो जोंनि बङाइगाव डायसिसनिनो इयुथफोरनि जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरनि मानगोनां प्रेसिडेन्ट आरो नों मा बिबानाव दं? आंनि मुङा सुबुंसार गयारि आं बङाइगाव डायसिसनि इयुथ कर्डिनेटर। आदसा अब्ला जोंनि गेजेराव जाय आरो बे इयुथफोरनि दैदेनग्राफोर आरो प्रेसिडेन्ट बेजों लोगोसे जोंनि बे काथेड्रेल पारिशनि मानगोनां पारिश प्रिस्ट फादार जशंकर बसुमतारीखौ जों नैबे समायना नैबे फोथाराव आरो बे ओरै फारसेथिं फादारफोर थाग्राफोर बे जायगायावनो जों दा दङ अनसायग्राफोर दा जों मानि थाखाय बे जायगायाव फैदों दिनै आङो बे जायगायाव फादारजों लेंहरजानानै नैबे अखाफोर दानफ्रोमबो सेकेन्ड सेटारडे बे सेकेन्ड सेटारडेनि हाबाफारि आराधनायाव दिनै अनसला फादारा आंखौ आलासि महरै लेंहरनायनि गेजेरजों बे प्रग्रामाव माबायदि जाखो आरो माबायदि इसोरनि समायनाय महिमाखौ फादारा गावनि थाइनै मेगनजों नुबाय आरो बेनि गोबां गेदेर अननाय बिहोमाजों दिनै बे प्रग्रामा मोजां जाफुंबाय आरो बे गोबांथार बे जायगायाव सोर बबे धोरोमनिफ्राय फैदों आरो जोंनि अनलि काथलिकफोरना गुबुन बिथांखौ जों बिथांनि खुगानिफ्रायनो खोना मोनगोन आरो बिथांनिफ्राय आं सोंनोसै अनसायग्रा फादार दिनै आं नोंथांनाव सोंनो लुबैदों आदसा नोंथाङा बे अखाफोर दानफ्रोमबो सेकेन्ड सेटारडेआव बे प्रग्रामखौ लानायनि गुबै थांखिया मामोन बेखौ एसे जोंनो मिथिहोग्रोदो दे। गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोन बयनोबो नायगिरिफोरनि सिगाङाव जासिहरनाय जाबाय आरो जिसुआ बाख्नाय जाथों। दा दिनै गिबि बे दाननि बे समावहाय दिनैनि बे सानसे हाबाफारिनि थाखाय नैबे आराधना बेखौ लानाय जाबाय दा बेवहाय बुंनो थाङोब्ला गुबुन धोरोमनिबो फैदों जेरै अफकर्स सेथियाव जोंनि काथलिक खृष्टानफोर फैबाय आरो बेजों लोगोसे जों मिथिगौ जोंनि खृष्टानफोरनि गेजेरावनो जोंहा गोबां गुबुन डिन'मिनेसनफोर दङ जेरै बाप्टिस्टफोर लुथारेनफोर पेन्टेकस्टफोर आरो बायदि दस्राफ्राबो सफैनो हादों आरो बेजों लोगोसे जोङो मोनथिनो मोनबाय बे इसोरखौ जिसुखौ नागिरनो थाखाय गुबुन धोरोमनिफ्राय जेरेखम बाथौनिफ्राय फैदों ब्रह्मनिफ्राय फैदों आरो गुबुन धोरोमनिफ्रायबो सफैनो हादों आरो बेवहाय सफैनानै आं नुनो मोनबाय आंनि मेगनजोंनो बिसोरो ओरैबायदि खुसि जादों ओरैबायदि रंजादों फैसिननायाव बिसोरो एसे बांद्राय साफिनो हाया जादोंमोन जेब्ला बे प्रग्रामाव बाहागो लायो इसोरनि गोथां रावखौ खोनासंनो मोनो दा बिसोरबो ओरैबायदि रंजादों खुसि जादों आरो गावसोरनि मैखुनखौनो बिसोरो बेखेवनानै होबाय आरो बेबादिनो दिनैनि प्रग्रामा बुंनो थाङोब्ला ओरैबायदि साक्सेसफुल आरो ओरैबायदि मेहेर गोनां जादों
दा बेवहाय गोबां मानसिफोर फैदों आङो दिनै गिबि खेब खालामजेननायखाय एसेग्राब मानसि फैगोनखौ आसा खालामाखैमोन नाथाय इसोरनि अननाया जिसुनि अननाया गेदेर दा बिनिखायनो दिनैनि प्रग्रामा बुंनो थाङोब्ला ओरैबादि मेहेरगोनां जादों अनदायग्राफोर जोंनि अनदायग्रा फादार जयशंकरनिफ्राय जों गिबि बिबुंथिखौ मिथिनो मोनबाय मानोना जोङो मिथिनो मोनदों बे जेब्ला जोंनि बे काथलिक गिर्जायाव एबा केथेड्रेल पारिशआव गोबां गुबुन गुबुन डिनोमिनेसन आरो गुबुन गुबुन धोरोमनि गोबांथार उन्दै गिदिर आरो गासैबो बे जायगायाव सुबुंफ्रा फैदों आरो बे फैनायनि गेजेराव गोबां फोथायनायखौ जों बिथांनि फादारनिफ्रायनो जोङो बिथांनि साखि होनाय एबा बिथांनि फोरमायनायजों मिथिनो मोनबाय अनदायग्राफोर आरो बेबायदि प्रग्राम लानाया आरोबाव गुबुन दिनावबो जाबावगोन नामा बिनि सोमोन्दै आङो फादारनाव सोंनो लुबैदों आदसा बेबायदि प्रग्राम लानाया आगोलावबो दंमोन नामा आरो बिनि उनाव आरोबाव बे प्रग्रामा अखाफोर दानफ्रोमबो सेकेन्ड सेटारडे बे जाबाय थागोन नामा बिनि सोमोन्दै फादार एसे नों मिथिहोबावनो हागोन ना औ आं मिथिनो नैबे प्रग्रामा आं मिथिनो मोनदों आं नैबे काथेड्रेल पारिश फैनायनि सिगांबो दङमोन नाथाय मा खालामनो दुखुनि बाथ्रा गेजेर खोन्दोआवहाय एसे बियो गैया जालांदों आं सानबाय आरो आंनि मैखुना गोथार जिउजों मोनथिहोबाय नैबे सानसेनि हाबाफारिनि आराधनाखौ लायोब्ला जानांगौ जोंनि काथलिक्सफोरल' नङा गुबुन डिनोमिनेसनफोर आरो बेजों लोगोसे गुबुन धोरोमनिफ्राबो फैनानैहाय बाहागो लाफैनो हागोन आरो जिसुखौ आजावनो हागोन बा जिसुनि गोथां बाथ्राखौ खोनासंनो हागोन आरो बेजों लोगोसे गोबां सोखाजानायखौबो मोनगोन आरो दिनै जेरैबायदि मोजां मानसिफ्रा फैबाय आरो बेवहाय मा प्रत्येक अखाफोरनि सेकेन्ड साटारडेआव बेखौ लानाय जागोन दा बेवहाय आङो आसा खालामो मिजिंथियो जोंनि काथलिक्सफोरल' नङा गुबुन डिनोमिनेसनफ्राबो बेहाय लोब ज' फैनानै बाहागो लाफैयो आरो बेजों लोगोसे दस्रा धोरोमनि मानसिफ्राबो धोरोमनि बिदा फंबाय बिब' बिनानाव बयबो फैनानै बेहाय बाहागो लाफैनो हागोन दा बियो खृष्टाननो मानो बिलिनो नङा बयनिबो जेरै इसोरा बयनिबो बिफा बेबादि हिसाबै बिसोरबो फैनानैहाय बाहागो लाफैनो हागोन आदसा जों खोनाबाय आदसा बे केथेड्रेल पारिशआथ' मोनसे काथलिक गिर्जानि मोनसे आरो बे बिशपनिनो आरो बे केथेड्रेल पारिशआव बे काथलिक गिर्जायाव फैयोबादि गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफ्राबो मा काथलिक जानांगोन नामा नाथाय आंबो बेजों मिथिनो बे जायगायाव काथलिक गिर्जायाव फैब्लादि सोरबा बाप्टिस्ट सोरबा एनएसएस सोरबा गुबुन डिनोमिनेसननि एबा सोरबा बाथौ ब्रह्मआबोदि फैनानै जोंनि काथलिक धोरोमाव काथलिक धोरोम जाथारनांगोन खृष्टान जाथि जों बेखौ बिदि रावखौबो बिदि बुङा बे गाव गावनि फोथायनायनि सायावसो बेनिखायनो दा आं फादारनो बेखौनो सोंनो लुबैदों बे जायगायावदि गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफ्रा फैनायाव जों बिथांमोनखौ काथलिक जाथारनांगौ होननानैथ' जों रावखौबो बुङाखै बे माब्लाबाबो जानो हाया मानोना बुङोब्ला जिसुनि रावखौ खोनासंनो थाखाय बयबो वेलकाम बयबो फैनो हायो दा बेवहाय डिनोमिनेसनफोरबो फैनो हागौ गुबुन धोरोमबो फैनो हागौ बर'फोरल' नङा सान्थालफोर नङाब्ला बाङालिफोर गुबुन गुबुन मानसिफोर फैनो हागौ बे नङाखि नैबे जथुमायाव बा आराधनायाव फैयोब्ला खृष्टान जाथारनांगौ बे नङा बे माब्लाबाबो जानो हाया गावबा गावनि सायावसो दा अनदायग्राफोर जों दा जोंनि ओनसोलाव फादार जयशंकरनिफ्रायनो जे बाथ्राखौ जों मिथिबाय नाथाय माखासे मानसिफ्रा बुंनो नागिरो बे काथलिक गिर्जायाव थांनो नाङा काथलिकफोरनि बेबायदि आराधनायाव थांनो नाङा काथलिकफोरनि बेबायदि सभाफ्राव थांनो नाङा गोबां माखासेफोर गोरोन्थि बुजिनाय गोबां मानसिफोरखौ जेरै हेंथा होग्राफोरबो थानो हागौ बिथांमोननि बे हेंथा होनायफोरखौ नोंथांमोना खोनासंनो नाङा जों रावखौबो बाहाय काथलिक जाथारनाय जों रावखौबो जेबो बुङा बेहाय बे दौरिनि खुगानिफ्राय जों खोनानो मोनबाय आरो बेहाय जायगा हारि धोरोम जाथि समाज हारिमु मुगैलाया जासेनो जों बे जायगायाव अननायनि गेजेरजों जों जिसु ख्रिस्टनियाव जोङो बयनिबो थाखाय बिदों बयनि थाखाय दौरिया बोलि बावदों आरसा फादार बेनिफ्राय बे आराधनानि गेजेरजों नोंथाङा दि सानफ्राम बेबायदि बोलि बावनाया अरायसम बे अखाफोर दानफ्रामबो सेकेन्ड सेटारडेआव बे बोलि बावनायनि गेजेरजों बयनिबो थाखाय बिनायखौ लाबाय थागोन नामा औ नैबे अखाफोर दानफ्रामबो सेकेन्ड साटारडेआव बे आराधना जायोब्ला जोङो नैबे बुलि बावनायखौ लाबाय थागोन दा बेवहाय बयनिबो थाखाय
जायफ्रा फैगोन आरो जायफ्रा फैनो गोसो दङमोन बिसोर फैनो हायाखिसै आरो बेजों लोगोसे बिसेसखरि जायफ्रा बेमार दङ नङाब्ला सानाय सुनाय बेफोरबायदि बेमारनि मानसिफोरनिखौ इन्टेनसन बा थांखि होनाय थायो बेफोरखौ लानानै जोङो बे गोथार बुलि बावनायावहाय मोजाङैनो गुवारै बयनोबो थाखाय बे संसारनि थाखाय जों बे गोथार बुलिखौ बावनाय जायो। आच्चा बे बुलि बावनाया मा बिनि सोमोन्दै एसे फादा नों मिथिहोनो हागोनबा जोंनि बे बुलि बावनायखौ मा खायसे बुजिया एबा खायसे आरो जोंनि गिबि आरो एक नाम्बार बिनाय गिबि बिनाय जादों गोथार बुलि बावनाय बिनि सोमोन्दै एसे मिथिहोनो हागोन नामा? नैबे जोंनि काथलिक्सफोरनि थाखाय नैबे गोथार बुलि बावनायानो देरसिन गुवारसिन गोथौसिन आरो साबसिन आरो हामसिन दा जानांगौ जोंनि काथलिक्सफोरनाव जोंहा आराधना दङ रजन माला बिनाय दङ आरो बेबादिनो बायदि बायदि बिनायफोर दङ बे गासिबो बिनायफ्रा नैबे गोथार बुलि बावनायनि सारगिदिंसो जाजोबो मानो होनना बुङोब्ला नैबे गोथार बुलि बावनायाव स्वयं जिसु ख्रिस्ट'आ जोंनि गेजेराव फैनानैहाय जेरै बै समाव 2000 सिगां थैदोंमोन बेबादि एखेयैनो बियो जोंनि गेजेराव थैयो आरो जोंनि थाखाय आरो खेबसेबाव बियो गोदानैनो गावखौनो गथायो बे बुहुमनि थाखाय आरो बे गासिबो संसार नाङैनो बे मानसि सुबुंनि थाखाय दा बिनिखायनो जों बुंनो हायो नैबे गोथार बुलि बावनायानो जोंनि काथलिक्सफोरनि थाखाय गुदि साबसिन हामसिन आरो बेनो गोथौसिन आरो बेनिफ्राय देरसिन जेबो गैया। अन्दायगाफोर थार बाथ्राखौ जों नंगौ बाथ्राखौ नोंथांमोना नैबेनि गेजेरजों मिथि मोनबावबाय आरो बेनि गेजेराव दा फादारनि खाथियाव सानै बियादै बिहामसाफोर दं आच्चा आं नोंसोरनाव सोंसै बिहुं दा नोंबो बे जायगायाव नोङो दंफायोमोन नामा? आं दंफायोमोन। आच्चा नोङो मा बिबानाव दङ बे बङाइगाव डायसिसनि सिङाव? आङो बङाइगाव डायसिसनि इयुथ प्रेसिडेन्ट। आच्चा इयुथ प्रेसिडेन्ट। इयुथ प्रेसिडेन्ट औ। बेनिफ्राय नों बे आराधनायाव थानानै एबा नों माबाफोर बुंनो गोसो दं नामा इयुथफोरखौ लेंहरनो हागोन नामा? बायदि माबा जोंनि बे बिमा बिफा बिदा फंबायल' नङा जोहोलाव सेंग्रा सिख्लाफ्राबो धोरोमनि थाखाय इसोरखौ सिबिनाय खुलुमनाय आराधना बाहागो लादों एसे डायसिसनि जानानैसो बुंनो हागोन नामा? औ हागोन। आङो लाइमोन जानायलाय बङाइगाव डायसिसनि आं बेखौनो खावलायो जे जोंनि लाइमोनफ्रा गावसिनि बैसोआवहाय केरियारखौ फकास खालामो नाथाय जोङो केरियार स्पर्ट्स आरो बायदिसिनाखौ फकास खालामनानै जोङो जुदि स्पिरिचुवेल गैयाब्ला जोंनि लाइफआ इमबेलेन्स जायो बेखायनो जोङो बेलेन्स वे थांनो नाजानांगौ बेखायनो दान मोनसेयाव बिदिनो स्पिरिचुवेल एनरिचमेन्टखौ लानांगौ जायो जेरै फादारनि अननायाव जोंनि पेरिसाव दान मोनफ्रोमबो जानो थांगासिनो दङ आरो आयं दायमालुआबो नोंथाङाबो उदालगुरियावहाय प्रेयार मिनिस्ट्रि खालामबाय थायो आं बेखौनो खावलायो जे लाइमोन जानानै जोङो जोंनि लाइफखौ बेलेन्स खालामनोब्ला जोङो जिसुनि खाथियाव थानांगौ बेखायनो जोङो जोंनि फादारफोर आरो बा आयं दैमालुमोना जेब्ला प्रेयार खालामो बेयाव गोसो जानानै गावखौनो गाव बावसोमनानै बेफोरबायदि प्रग्रामाव बाहागो लानांगौ आरो गाव गावनि लोगोफोरखौबो न'खरनि सुबुंफोरखौबो लाफानांगौ जिसुनिसिम लांफानांगौ आरोखि हामबायसै। जोबोर गोजोन्थाव जोंनि बिहामसा बिहुङा दिनै बे जोहोलाव सिख्लाफोरनि थाखाय बेसेबां बेहा अननाय दं गावनि गासै न' बां गारनानै बे साख्रि बाख्रिबो मावाखै दा धोरोमनि थाखायनो बियो सासे फरायनाय गथ' मोजां क्वालिफाइड गथ'ब्लाबो दिनै बे दासिमबो धोरोमनि थाखाय आवगायला आरो जोहोलाव सिख्लाफोरखौ माबायदि मानोना जेरै गोथार पबाबो दिनैनि जोहोलाव सिख्लाफ्रा गाबोननि गेजेरनि दैदेनगिरि बेनिखायनो दा नोङो सासे मोजां जोहोलाव जानानै गोबांथार जोहोलाव सिख्लाफोरखौ दानि जुजाबायदि गोजौआव लांनाय गोबां खायसे महर गोसा दं खायसे क्वालिफाइड MA BA फरायनाय दं बिसोरबो बिसोर स्पिरिचुवेल गैया दा बिसोरखौबो मा नों फैजानो लुबैयो नामा? आं फैजानो लुबैयो आरो मानो फैजानो लुबैयो मानोना जोंनि गेजेराव गोबां साक्सेसफुल बिजनेसमेन जानो हागौ IAS IPS अफिसार्स गोबां लेखा गोरों गोरों लाइमोनफोर उजियो बाट जुदि बिसोरनाव स्पिरिचुवेलि एनरिचमेन्ट गैयाब्ला जिसास गैयाबा बिसोरनि लाइफआ जिर' न' लाइफ गैया बिसोरनि जिउआवहाय न' सोल आं बेखायनो लुबैयो जे नोंथांमोना जेसेबां गेदेर गोजौ थाखोनि सोलोंथाइ मोनबाय बा साख्रि मावो बा बिजनेस मावो बाट आं केथलिक जानानै सासे लाइमोन जानानै नोंथांमोनखौ खावलायो जे बेफोरबायदि बिनाय बाहागोफ्राव बाहागो ला आरोखि बिनाय माबाफ्रावहाय बेनो आंनि खावलायनाय लाइमोनफोरनिसिम। दा बेयाव नायदो बे सासे जौगाफुनाय आरो बिनिफ्राय गोरों गोरासिन दङ
दा नाथाय जोंनि गेजेराव गोबां MA BA फरायनाय दं मास्टार डिग्री पास जानाय दं प्रफेसार लेक्सारारफोर दङ डक्टरेटफोर दं दंना गैया दङ डक्टरफोर दं आरो गोबां जोंनि गेजेराव बिदिनो IAS IPS एग्जाम होनायनि थाखाय थांगासिनो दं बिथांमोना जुदि स्पिरिचुवेल गैयाब्ला जोबनायाव बिसोरो सासे आइस जानाबो सासे डिसि जानाबो जोबनायावबो बे जौ फाग्ला जायोब्ला बेयाव जुदि न'खराव गोजोननाय गैयाब्ला इसोर गैयाब्ला मा जागोन बेयो लाइफआ बिदिनो जिर' अब्ला जानांगौ संसारनि हिर' जानो हागौ नै जिउआ मा जागोन जिउआ लाथिख' दा जोबोद मोजां पइन्टखौ बुंबाय जा खाथियावनो फादार थानायखाय बिसोर बे बोलोखौ मोन्दों इसोरनि बोलो आरो बेनिफ्राय आरोबाव जोंनि गेजेराव सासे दं बे इउथनि डायसेसनि कन्टिनिउसन आदसा बे जायगायाव थानानै नोङो जोबजासिम दंमोन नामा औ आं दंमोन बेनिफ्राय गोबां मानसिफोरनि सोरबा माबायदि सोखाजानायफोर मोन्दों बेखौ नोङो एसे बुंनो हागोन नामा जोंनि दिनैनि बे प्रग्रामावहाय बिराद मानसि फैदों गुबुन गुबुन पारिसनिफ्राय मानसि फैदों बहुदि लोमजानाय साजानाय दंमोन जाय बेरायनो हायाखै नों इसोरनि अननायजों बिसोरनि फोथायनायजों दिनै सोखाजानो हाबाय ओमफ्राय नोंनि प्रिचिंजों बिसोरो साबसिन बोलो मोनसिनबाय आरो फैगोन मासावहाय बे प्रग्रामा जाबावगोन जेरै फादारा बुंदों आरो बे प्रग्रामावहाय बिसोरो फैबावगोन आरो साबसिन गोजोननायखौ मोनबावगोन अब्ला गोबां सोखाजानायफोरखौ नुनो मोनदों नामा औ थाबायनो हायैफोरखौ थाबायनाय नुदों नामा औ अब्ला जों बेखौ उनावबो नुनो मोनगोन दा जोबनायाव जोङो दा अनदेगाफोर जोंनि अनदेगा फादार जयशंकरनिफ्राय फंनैसो जोबथा फैगौ बोथोरफोरनि थाखाय खावलायहरनायजों लोगोसे दिनैनि बे जोंनि बिबुंथि लाइखौ जों बाहाय फोजोबगोन फादार फैगौ आरोबाव बे प्रग्रामा जाबाय थागोन आरो बेनि थाखाय बयखौबो खावलायहरनानै जेखि धोरोमनि बेखौ नोंथाङा अननानै खावलायहरदो जोबनायाव आं बेखौनो आरो खेबसेबाव खावलायनो सानदों जोंनि काथलिक्सफोरल' नङा बेसेबां हायो गुबुन डिन'मिनेसनफ्राबो आरो गुबुननि धोरोमफ्राबो अननानै लैहोर फैनानैहाय बाहागो लाफैदो जाहाथे जेरै जोङो दिनै गाजा गोमजायै मोजाङैनो मोजां खालामलांनो हाबाय जाहाथे बिनिफ्राय साबसिन आरो हामसिन खालामनानैहाय इसोरनि अननाय आरो बोरखौ जों आजावनो हायो आरो जायफ्रा थाबायनो हाया आरो नङाब्ला बिसोरो बेडरिडेन बा बेफोरबादि दङ जाहाथे बिसोरबो जाहाथे गोथां इसोरनि बोरजोंहाय मोजां देहाखौ मोनफिननो हायो आं बेखौनो गुरै खावलायहरबाय जाहाथे बयबो लैहोर फैनानैहाय बाहागो लाफैयो फैगोन दानफ्रावहाय हामबायसै अब्ला बे समाव जों खेबसेबाव बयखौबो आंनि बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रि सेन्टारनिफ्राय गोजोननाय हरनायनानै खेबसेबाव फादारखौ गोजोननाय लाबाय हामबायसै फादार हामबायसै जों गोजोननाय लानानै बे समाव जोंनि प्रग्रामखौ बिबुंथिखौ जिसुआ बाख्नाय जाथों